बेलेके हामबाय तिनी कर्ण किशोर पारा चिनी त्रिपुरा मथा ब्लॉक कमिटी ने उद्योग बाय और कैसा जॉइनिंग प्रोग्राम चिनी जॉइनिंग प्रोग्राम ये TTIDC नि बरमगना राजेश त्रिपुरा इनी गुमटी डिस्ट्रिक्ट पॉलिटिकल वाइस प्रेसिडेंट बरमगना सरजय त्रिपुरा और तिनी औरनी BC नि त्रिपुरा मथानि मेम्बर रक जत पाइसे फैजा चिनी तिनी तिनी पहिला दलपति BCO त्रिपुरा मथानि त्रिपुरा मथा जों कैसा लामसक माने जॉइनिंग प्रोग्राम IPP एवं BJP याकवे 22 फैमिली एवं 48 भोटार जों बेनिकुस 700 फैमिली 1500 फैमिली अवस्थाया जोंनि जिनुन भोटार जिनुन फैमिली जों अपन सानाय जाते पब्लिक जों कोनो विभ्रांत खाय जों राजनीति खाया जोंनि उद्देश्य का महाराजानि जे आइडियोलॉजी जे जतन त्रिपुरा सानि हामकरन बाय जे जोंनि ग्रेटर त्रिपुरानि जे इमां जों एमनकि विभिन्न राजनीतिक दल इमां पितो नाइमे एबा हाके एबा कोनो एबा डेमोक्रेसी कान्ट्री एबा कोनो चाइना कान्ट्रीया एबा जतो इमां नाइ मनो एबा राइट टू इक्वालिटी तो डेमोक्रेसी कान्ट्री को काजे आरो जोंबो फाइनाल जुगाजुग खायतो आगामी 6 तारिख चिनी बुबाग्रा फाइनाय कलेज मार्ट एबा आरो कायसा बिराट चिनी मास गैदारिंग दङ अजागा आरो चिनी गोबांबा आरो जॉइनिंग रनाय बुबाग्रानि याक्रमै एवं चिनी ताबो प्रतिदिन विभिन्न दलनि फाइल दङ एवं तिनी सारिबा चिनी आरो प्रोग्राम दङ खानाबो चिनी जॉइनिंग दङ प्रतिदिन नाव नुखाना विभिन्न पत्र पत्रिका विभिन्न जों एसो पत्र पत्रिका जोंखौ विश्वास खाया चिनी जेनुइन चिनी जे भोटार एवं चिनी फैमिली जों बरक जे जोंना कक्रानाय चिनी बुबाग्रानि हामजानाय एवं चिनी बुबाग्रानि नाहारमुनो जे नायफैनाय जों सावो जों केना चिनी निनि रेगा केना बात्ता केना निनि एसएसजी ग्रुप लाइस एसएसजी जिनिसता जों राजनीति खाया चिनी जिनुन चिनी जों कुनै राजनीति खायफाया जों नायो चिनी महाबाग बुबाग्रानि चिनी ग्रेटर त्रिपुरानि एवं त्रिपुरा सानि हामक्रायनि बागै एवं त्रिपुरा सानि फिमानि चिनी चौबा এই चौबा जों जत्त लुकुराव যারা চিনি বিভিন্ন लामा क्रयथिं दंनाय दङ बनबो जों फाइनाल बाय गयो जों आगामी दिन आरो जाते चिनी बुबाग्रानि नाहारमुनो जत लगेर फाइनाल बाय आं गयो हामबाय दलपति BC अंदर कोनो किशोर कामियाव कैसा तेनी जॉइनिंग प्रोग्राम चिनी बरम गनां XMLA वो फाइ कासो पाइजा लाम सुनानि बागै जोंनि डिस्ट्रिक्ट वाइस प्रेसिडेंट बरम गनां अक्रा सरजय त्रिपुरा कर्म पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट त्रिपुरा मथा वो फाइ कासो पाइजा जोंनि आरो नेता दङ जोंनि जे लिडार दंनाय दशरथ त्रिपुरा शान्ति मोहन त्रिपुरा रतन विकास चाकमा जों आरो जॉइनिंग अप एंड डाउन टोटल बेसे परिबार 22 परिबारनि 48 भोटार तिनी जॉइनिंग खायफायखा कोनो किशोर बिनि साखा जॉइनिंग प्रोग्राम दंमोन कैसा आर गोबां जॉइनिंग खायनि कक दंमोन हायबो जों हरनि बाय फाइ कासपाय मिले आरो मिटिं दंमोन बाय कैंसिल होय थाका अबन बाय जे फाइनाय रावना जों खाबाय खबाय लामसगो जों खाखायो दलपति BC नि आन्दार आरो जे BJP खाय दंनाय CPM खाय दंनाय IPP खायनाय असो गोबां करे बाव फाइनाय हिनि जों बाय कग्रजा इमाहाय आरो गोबां मा एरियाव इमाहाय जिनि जॉइनिंग प्रोग्राम नक नाय तनर नखना दिल्ली जन खाय दं त्रिपुरा मथा जतनो हामबाय।